लांथियासो जाना दं नै गाइसमोन दिनै आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिन्थानो नागिरदों आरोना दिनै माबाखौ टिभिखौ स्क्रल खालामबाय थानायलाय जोंहा दिनै फंबाया बहुद गोबावनि उनाव मोनसे गोदान माने भिडिअ माने माबा आपल'ड खालामदों आरोना गावनि इउटुब चेनेलाव बुद्धेश्वर फिल्म प्रडाक्सनाव आं नोंथांमोननो खोन्थानो दे नायबाय था आंबो माने माबायदि मा बनायदों आं माने नायनो गारनो बहुद एक्साइटेड आरोना दा आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं नै नाय नैबे जाबाय आंनि टिभिया आं टिभियावनो नायो नालाय गासिखौबो नैबे जोंहा फंबायनि माबा आरोना नैबे इउटुब चेनेल आरो नैबे आरोना बुस्थुआ मामोनलै मा लिरदोंमोनलाय सिमांसोमोन बड' सर्ट फिल्म आरोना आरो नैबेनो आरोना आंनि फंबायनि माबानि इउटुब चेनेल आरोना नैबेनो आरोना आं नायनो गारनो बहुद एक्साइटेड आरो दा दखाननिफ्रायबो फैबाय रेडि जाबाय नायनोसै आरोना दसे माबोरै जायो नै गाइसमोन नैबे आरोना आं माने सबखौ माने टिभियावनो नायो नालाय लाइटजों मोदानगासिनो गासिबो एक्साइटेड नैबेनो नोंथांमोनाबो नाय गासैबो